खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 2 जेठ दान 1432 मायथाइ एबा 17 मे 2025 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। मेष राशि, नोंथांनि रंजालु आखुआ गुबुनफोरखौ खुसि लाखिगोन। नोंथाङा होबथानाय रां मोनगोन आरो राङारि थासारिया साबसिन जागोन। माखासे सुबुंफोरा थारैनो हानायनिख्रुइ बांसिन मावनो समायखिरा लायो। बैसोरखौ बाव जाय दावराव-दावसि खालामनो रोंगौ आरो जेबो फिथाय होआ। अनलायनायनि बेलायाव बे साना जोबोद जुनिया जागोन। थाखुमानाय सुथुरफोरा नोंथांनि सोमोन्दै नंखाय रादाब फोसावनो गोसो गुदुं जागोन। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिजों माखासे जोबोद गोसो गुदुं खामानिफोराव बाहागो लानो हायो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों गोसोम गोथां गाब। वृषभ राशि, दिनै नोंथाङा सिबिनाय आरो आरज गाबनायनि फारसे बांसिन गोसो होगोन। दिनै नोंथाङा गावनि बिमा-बिफाजों थानसालियाव थांनो सानथांखि लानो हागौ। गोबां साननिफ्रायनो नोंथांखौ जेंनायाव खोख्लैनाय जेंनाफोरा दिनै जोबलांनो हागौ। जुदि नोंथाङा बबेबा मोनसे हाबाफारियाव थांगासिनो दं, अब्ला मोब्लिब गोहो गैयाब्ला नोंथाङा थियारि जानायाव एसे गोबाव जानो हागौ। बे राशिनि सिङाव साख्रि मावग्राफोरा दिनै मोनसे सनानि खाबु मोननो हागौ। फरायसाफोरनि थाखाय दिनैनि साना जोबोद मोजां जागोन। नोंथाङा फरायनायाव गोसो होगोन आरो जुदि नोंथाङा मोगा-मोगिनि थाखाय थांगासिनो दं, अब्ला सिगांनिफ्रायनो पपिता जानायखौ थि खालाम। गायत्री मन्त्र फरायनाया नोंथांनि गोसोखौ सिरि लाखिगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। मिथुन राशि, दिनै नोंथाङा गोदान जायगायाव एबा गोदान लामाजों फरायनो खाबु मोननो हागौ। आबेगारि जानायनि जाहोनाव दिनै फिसा-फिसा आयदाफोराबो नोंथांनि थाखाय बांनो हागौ। फिसा-फिसा जेंनाफोरा गाव हारसिङैनो सुस्रांजागोन। दिनै नोंथाङा माखासे जोबोद गोनांथार फोरमायथिबो मोननो हागौ, जाय मोनसे जेंनानि फारसे नोंथांनि नोजोरथिखौ सोलायगोन। दिनै नोंथाङा समाजारि महरै एसे मुखुब जागोन। मावख'नि न'निफ्राय नारसिननायखौ दालाबो। बेयो नोंथांनि नखरनि खुसिखौ खम खालामनो हागौ। मावख'आव जेंनाफोरजों मोगा-मोगि जानाया साबसिन आरो न'आव नखरारि जिउनि रंजानाया साबसिन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों फान्थाव गाब। कर्क राशि, बाहागोआरि फालांगि आरो सोलो गोनां राङारि बिथांखिफोराव रां थिसननो नाङा। जेंनाफोरखौ नोंथांनि गोसोनिफ्राय बोखार आरो नखर आरो लोगोफोरनि गेजेराव नोंथांनि थाथायखौ साबसिन खालामनो सान। दिनै नोंथांनि मिनिनाया ओंथि गैयै मोनदांदों। नोंथांनि मिनिनाया सरासनस्रा जोंसारनाय गैया आरो नोंथांनि गोसोआ सौनो गोनो गोथो जागासिनो दं, मानोना नोंथाङा सोरबा जुनिया गैयैखौ मोनदांदों। दिनै नोंथाङा गोनांथार आयदाफोराव गोसो होनांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। सिंह राशि, दिनैनि साना सुबुंफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि लोगोफोरा दिनै नोंथांनि थाबथानाय खामानियाव नोंथांखौ मदद खालामगोन। नोंथांनि सुथुरफोरा दिनै नोंथांनिफ्राय जानथाय लाखिगोन। दिनै नोंथाङा सोरबा आंगोनिफ्राय मोजां खौरां मोननो हागौ। दिनै दाहार होनाय एबा रां दाहार लानायनिफ्राय गोजानाव था। दिनै नोंथाङा नोंथांनि थालांनाय रांखौ मोनफिननो हागौ। बे नेरसोननि फरायसाफोरा दिनै रावजोंबो बाथ्रा दान्थेलायनायनिफ्राय गोजानाव थानांगौ। फरायनायनि फारसे नोंथांनि लुबैनाया दिनै गोख्रों जानानै थागोन। दिनै नोंथांनि लामायाव माखासे गोदान बिबानफोर फैगोन। नोंथांनि गोब्राब मेलेमनि थाखाय दिनै नोंथाङा मोनसे बान्था मोननो हागौ। गोसोम सिबिं बेगरफोरखौ बोहैनाय दैयाव बोहैनाया नोंथांनि गासैबो खामानिफोरखौ गोरलै खालामगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। कन्या राशि, दिनै नोंथाङा मुखुबनि थाखाय नखरनि खामानिफोराव गोसो होनो हानाय नङा।
गथ' गथायफोरनिफ्राय सुखु मोननायनि जाथावना दं। मोजाङै सानना नायखांनायनि उनाव रां दाहार हो। गावारि सोमोन्दोआ गोदै जानो हागौ। सुथुरफोरनिफ्राय रैखा मोननो हागौ। मोनसे जाथावना दं दि सोलिबाय थानाय जेंनाया जोबगोन। नोंथाङा माखासे मोजां खौरांबो मोननो हागौ। नोंथाङा माखासे मोजां बिथांखिफोर बानायगोन जाय फैबाय थानाय समाव नोंथांनो मुलाम्फा होनो हागौ। गियान गोनां खामानिफोरा मुलाम्फा मोनगोन। राङारि मुलाम्फानि इसारा दं। गोसो गुदुंयै हाबा मावनाया मुलाम्फा गोनां जागोन। हास्थायनाय जाफुंसारनायनि आंखाला थुलुंगानायखौ बाङाइ खालामनो हागौ। गुबुनखौ गाज्रि आखु दाहो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों खमला गाब। तुला राशि। रंजानाय आरो समायनायाव गोनांथिनिफ्राय बांसिन सम बाहायनाङा। नोंथाङा नखरनि सोद्रोमाफोरजों माखासे जेंनाफोरजों मोगा-मोगि जानो हागौ, नाथाय बेखौ नोंथांनि गोसोनि गोजोनखौ जेबो हेंथा होनो नाङा। बेयो रमान्सनि थाखाय मोनसे मोजां सान। माखासेनि थाखाय मोनसे सानस्लाबै दावबायनाया मुखुब आरो नारसिनथाय गोनां जागोन। नोंथांनि पार्टनारनि मिनिनाया नोंथांनि गासैबो साननायखौ खेबसेआवनो खोमोरनो हानाय गोहो दं। नोंथांनि मोजां लिरनायजों नोंथाङा दिनै मोनसे साननो हायै दावबायनायखौ जागायनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों मैनि गाब। वृश्चिक राशि। दिनैनि साना नोंनि थाखाय जोबोद मोजां जागोन। नोंथाङा गोदान सुबुंफोरखौ थाबैनो लोगो हमनो हागौ। बयनिबो गोनांथिखौ सानना नायनाया नोंथांनि मुंदांखा जानायनि लामा बानायगासिनो दं। नोंथाङा दिनै मावख'आव माखासे थालांनाय मावथांखिफोरखौ फोजोबनो हागोन, जाय नोंथांनि गोसोआरि ल'डखौ रेजें खालामगोन। बेजों लोगोसे नोंथाङा मोनसे गोदान मावथांखि जागायनो हागौ। बेलासियाव लोगोफोरजों लोगो हमनाया माखासे गोजाम गोसोखांथिफोरखौ गोदान खालामनो हागौ, जाय नोंथांनि मुडखौ गोबां साबसिन खालामगोन। गावनि पार्टनारनो सारि बान्था होनाया सिगांनि फारागथिफोरखौ सुस्रांगोन। भगबान गणेशनो मोदक बावनाया नोंथांनि गासैबो हाबाफोरखौ थि समावनो फोजोबनायखौ थि खालामगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों हाथफ्ला गाब। धनु राशि। दिनै हाखु-दाखु दाखालाम। जायखिजाया दावराव-दावसिनिफ्राय गोजानाव था। हा आरो बिल्डिंफोरजों सोमोन्दो गोनां मोनसे बिथांखि दानाय जागोन। सानफ्रोमबोनि जेंनाफोरखौ गोरलैयैनो सुस्रांनो हायो। जुदि नोंथाङा गोनांथार थिरांथाफोर लानो लुबैयो, अब्ला दिनैनि साना बेनि थाखाय मोनसे मोजां सान। दिनै नाङै खर्साफोर थागोन। नोंथांनि सुथुरफोरखौ लानानै नोंथांहा जिंगा सिनांगौ थागोन। नों रां आरजिगोन। दिनै दावबायनायनिफ्राय गोजानाव था, मानोना बेयो मेंनाय आरो नारसिनथाय लाबोगोन। नोंथाङा सोरजों राङारि लेनदेनफोराव लोब्बा दं बेनि बागै सांग्रां जा। खामानि गैयै सावरायनाय आरो बाथ्रा दान्थेलायनायनिफ्राय गोजानाव था। नखरारि सोमोन्दोआव जेंना जानो हागौ। गावनि जिउ लोगोरि आरो लोगोफोरजों एसे सम हगार। नोंथाङा बादायगिरिफोरनि सायाव देरहासार जानो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों मैनि गाब। मकर राशि। नखरारि खामानिनि बजा आरो राङारि जेंनाया दिनै नोंथांनि जुलियारि जिउआव जेंना सोमजिहोनो हागौ। फारसेयारि मोजां मोननाया नोंथांनि थाखाय जोबोद गिथावना जानो हागौ। हरखाब दावबायनायनि जाहोनाव नोंथाङा हाखु-दाखु आरो नारसिनथायनि बोलि जानो हागौ। नोंथाङा नोंथांनि जुलियारि जिउआव एसे गुबुनथिनि गोनांथि मोनगोन। समआ थारैनो बेसेन नाङि, नाथाय बेसेन गोनांबो। बेनिखायनो नोंथांनि आबुं जायै खामानिफोरखौ फोजोबनानै नोंथाङा फैबाय थानाय सानफोरनि थाखाय आश्वस्त जानो हागोन। जुदि नोंथाङा नखरजों बबेहायबा थांनो सानदोंब्ला दिनैनि साना मोनसे मोजां सान। भगबान गणेशनो बेसन लाड्डु बावनाया नोंथांनि जिउ राहानि थाखाय गोदान लामा बेखेवगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों फान्थाव गाब। कुम्भ राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय खुसिजों बुंफबनाय सान जानो थांगासिनो दं। दिनै नोंथाङा माबा मोनसे गिदिर खौरां मोननो हागौ। नोंथांनि नखरारि जिउनि आबहावायाबो रंजाथाव थागोन।
सासे आंगो लोगोखौ लोगो हमनायनि जाथावना दं आरो बेयो नोंथांनि थाखाय बैफोर सुबुंफोरजों रायज्लायनो थाखाय मोनसे मोजां सान जायफोरखौ नोंथाङा सिगांनि समाव गोरोबलायै जादोंमोन। दिनै नोंथाङा गोदान फुंखाफोरनिफ्राय राङारि मुलाम्फा मोननो हागौ। जुदि नोंथाङा दिनै बोर लानो थाखाय गावनि बिदानि आथिं दांनायनि उनाव माबाफोर गोदान फालांगि जागायजेनो, अब्ला नोंथाङा थारैनो जाफुंसार जानो हागोन। मोजां मोनलायनायनि फारसे नोंथांनि लुबैनाया गुबुन सानफोरनिख्रुइ दिनै बांसिन जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोजा गाब। मीन राशि। दिनै नोंथाङा नखरजों गोजोनै सम हगारगोन। नोंथाङा रोगानायाव सुखु मोनगोन आरो मान आरो सनमानबो मोनगोन। गावनि जिउ लोगोरि आरो लोगोफोरजों एसे सम हगार। नोंथांनि मावफारियाफोरा बेफोरबायदि थासारिफोराव नोंथांखौ जोबोद मोजाङै हेफाजाब होदों आरो बेयो बिसोरनिफ्राय मोन्नाय मददखौ बाख्नायनायनि सम। सानबोलावरिफोरखौ होसोनो नाङा आरो मोगथाङारि जा। गावनि गावखौ फोथायनायखौ बांसिन बाहाय। गोरोन्थि थिरांथा लानायनिफ्राय गोजानाव था। दिनै नोंथांनि गोसोआरि समानथिखौ लाखि। जिउ राहा आरो जिउ राहानि थाखाय बे समा सरासनस्रा। फरायसाफोरा सांग्रां जानांगौ। दावराव-दावसिजों लोगोसे आयदाफोरखौ लानानैबो माखासे जेंना जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों। अब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, साबस्क्राइब, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। गोजोन्थों।